UPPL मोनसे रेजिस्टार्ड राजखान्थि हान्जा आरो बे हान्जाया बर' जातिनि थैनाय थांनाय बाथ्राखौ लानानै बर'फोरनि राजखान्थि मोन्थाइखौ बर'फोरनो होफैनो होननानै खामानि मावनो थाखाय जोनोम जादोंमोन आरो थांनाय 2016 मायथाइनि एसेम्बलि इलेक्सन आरो लोगोसे 2019 मायथाइनि जि पार्लियामेन्ट इलेक्सन बेवहाय इतिमধ্যे बिथांमोना बाहागो लाबोखाबाय आरो दिनै दा फैगौ जिथु बिटिआर काउन्सिलनि इलेक्सन बेवहायबो बाहागो लागोन दा ओरैनो राजखान्थियारि हान्जाफ्रा मालाबा समाव स्ट्रेटेजिक थांखि लानानै गुबुन गुबुन पार्टिजों एलायन्स खालामो दानि जुगावबो बर्थमान बे बिसायख'थिखौ लानानै बिभिन्न राजखान्थि हान्जाफोरजों निस्सय सावरायदों दैदेनगिरिफ्रा किन्तु एलायन्स जागोन ना जाया बे बुस्थुखौ दासिमहालागै सिद्धान्त लायाखै एलायन्सआ मालाबा जास्ट ओरैनो अपरचुनिस्टिक कारनावसो बेखौ मोनसे स्ट्रेटेजि हिसाबै खालायनाय जायो किन्तु गोबां समावनो माखासे राजखान्थि हान्जाफ्रा जेब्ला गावनि पजिशना खोब मोजां बे समाव एलायन्स खालामनायनि बाथ्राखौ साना आरो दिनै जों UPPL हिसाबै एलायन्स जागोन जाया बे बुस्थुखौ दासिमहालागै डिसिसन लायाखै मानोना गोबां समाव एलायन्स खालामोबा उसुबिदाबो फैयो बेनिखायनो जिहेतु दासिमहालागै फाइनाल डिसिसन लायाखै एलायन्सनि बाथ्रा बा एलायन्सनि खामानि बा बे नोजोरखौ लानानै खामानि मावदोंबाबो बे फाइनाल जायाखै बेनिखायनो नायनायनि मा धरनि जाहैयो बे सायख'थिया रन्जन दैमारि बिथांनि जिथु केस ओरैनो जास्ट कनभिक्सन जायालासेनो जेलाव थ्रोब सोनानै दोननायल'ब्ला जास्ट पुलिस कास्टडियावल' दोननायमोनब्ला बेखौ दिहुननायाव बारा गोब्राब जाया खिन्थु बिथाङा इतिमধ্যे कनभिक्टेड आरो बेबो मामुलि कनभिक्टेडना 20 years लाइफ इमप्रिजनमेन्ट तथापिও दाखालि 27 जानुवारि खालि सुक्ति खालामनो थाखाय बिथांखौ स्पेसियेल केस हिसाबै इन्टारिम मोनसे बेल होदों आरो इन्टारिम बेला एक्सटेनसन जाया दा जोंनि रायजो राजाफ्रा लिगेल किसुमान माबाफोरखौ प्रसिडिउरखौ मोजां बुजियैयाव एक्सटेनसन जायाखिसै मानो लांफिनगोन होननानै एसे खुद्रिनो देखायदों खिन्थु ल'आनोसै रावबो ल'नि बारगा जानो हाया बेनिखायनो ल'आ जिबायदि प्रसेस दं इन्टारिम बडि लाबोदों सप्ताब्रैनि थाखाय जोब्बाय बिथांखौ लांफिनबाय आरो बेखौ एक्सटेनसन इन्टारिम बेला एक्सटेनसन जाया दा बेल पिटिसन खालामनाय रेगुलार मोनसे बेल खालामनो हायो नामा बेखौ नाजानायनो हायो दा होनाय होयो बे कर्टनिसो बाथ्रा बेखौ जों होथारनांगौ होननाबो बुंनो हाया आरो बेखौ पलिटिकेल प्रेसार होनानैबो मावफुंहोनो हाया आनलेस बे लिगेल जाजमेन्टआ ल' डिपार्टमेन्टआ मा सिन्था खालामो ल'आ मा खालामो बेनि सायाव सोरनिबा बुंनो बेखौ ल'नि हेफाजाब नांनांगोन बेखौ दाबि खालामनानै आन्दलन खालामनानै सोरखौबा पलिटिकेल प्रेसार होनानै दिहुननो हाया ल'आनोसै बिथांखौ दिहुननो होनांगौबा ल'आ मा बुङो आरो जिहेतु बिथांनि मोनसे केस जाबाय बेखौ बिथांखौ हयथ' बेलाव दिहुननानै सिगांनि जि राय होदों बेखौ रिभिउ खालामनांगौ होननानै मोनसे रिकुवेस्ट खालामाखै हाइकर्टआव खालामो दा रिभिउ खालामनायाव बे माबाफ्रा ल' डिपार्टमेन्टआ बा लिगेलि बिथांनि केसखौ रिभिउ खालामथाव बेखौ जाजमेन्टआसो मा खालामगोन बेनिखायनो दा जों मा खालामगोन होनना बुंब्ला जा ल'नि बादै ल'नि प्रसेसनि बादै थांनायनि बादै जेबो उपाय गैया दा बे माबाया दासिमबो सम दंबो जिहेतु इलेक्सन अर्डिनेन्सखौनो होआखै दा इलेक्सन अर्डिनेन्स होनायनि उनावसो केन्डिडेट डिक्लेयारनि माबा होयो खिन्थु किसुमान पलिटिकेल पार्टि इतिमধ্যे डिक्लेयार खालामबाय बे बिथांमोननि बाथ्रा खिन्थु जों दासिमहालागै बबे समस्थियाव सोर केन्डिडेटखौ बेखौ डिसिसनखौनो लानाय जायाखै आरो बेखौ लाखांनायनि उनाव लासैनो डिक्लेयार खालामगोन हयथ' इलेक्सना माला जागोन बेनि अर्डिनेन्स होखांनायनि सानसे साननै भितराव डिक्लेयार जानो हागौ जों जास्ट सावरायबाय थादों फाइनाल डिसिसन लानो 2015नि बारहावा आरो दानि बारहावानि गेजेराव गोबां फाराग दं 2015नि जिथु बारहावा बेवहाय जोंहा मोनसे पार्टियानो गैयामोन पलिटिकेल पार्टियानो गैयामोन जास्ट ओरैनो गुबुन गुबुन जनगोष्ठीफोरखौ लाफानानै इलेक्सन गेलेनो होननानै PCDR पिपल्स डेम'क्रेटिक मुभमेन्ट फर डेम'क्रेसि बेबायदि डेम'क्रेटिक राइट बे मोनसे माबा NGO टाइपनि बा क'अर्डिनेसन कमिटि टाइपनि बिदि दानानै इलेक्सन गेलेनाय जादों आरो बे समाव खुब खम समनि गेजेराव इलेक्सनखौ प्रिपेयार खालामनो गोनां जायाखाय मानसिफोरनि गेजेराव हाबनायनि परिबेखखौनो जों मोनाखैमोन बेनि खारनाव लोगोसे
जोंहा नैबे बे उदालगुरि जिल्लायाव केन्डिडेट लानो गोबां बेले बेजे जालायदोंमोन बहाबा मोनसे समावसो साथाम साब्रै गाहाम केन्डिडेट ओंखारबाय बेबायदि केन्डिडेटखौ लानानै एसे मिसआन्डारस्टेन्डिं जानाय जों मोनसेबो समाजखौ देरहानो हायाखै खिन्थु जोंहा केन्डिडेटखौ लानानै एसे दावराव दावसि जायोमोनबा जों मोनब्रै सिटखौ आरामसे देरहायोमोन उदालगुरि जिल्लायाव एबार खिन्थु बारहावाया आलादा एबार जिहेतु बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव दुलाराय बरलेण्ड ओनसोलनि बारहावायानो इन फेभार अफ बिटिआर बे मोनसे फैदों आरो बेनिखाय जों आरो ओमफ्राय एबार जोंहा मोनसे रेजिस्टार्ड पलिटिकेल पार्टि थाबाय बेनि बेनाराव जों गेलेनाय जागोन आरो फ्राय समस्तिफ्रानो दासिमहालागै केन्डिडेटखौ लानानै दावराव दावसि बेबायदि जागोन बायदिखौ नुहुराखै आरो बिदिसो जों एबार अन्तत हल बिटिआरखौ दखल खालामनो हानाय बेबायदि मोनसे पजिसनाव जों दं ओरैनो दा बिथाङा मा साननो बेखौथ' बिथांजों जिहेतु लोगो हमनानै सावरायनो मोनाखै बेनिखायनो बिथाङा मा पार्टिजों थांगोन बोरैहाय गेलेगोन बेखौ बिथाङासो मिथिसिगोन आं बुंनो हानाय नङा ओरैनो खिन्थु सावरायग्रा बिथांमोननो जों मिथिनायाव दाखालि बावैसो सावरायग्रा बिथांखौ हाग्रामा महिलारि सिलिगुरि लिंहरनानै बिथांमोननो बिपिएफनि जानानै गेलेनो थाखाय मोनब्रै सिट हगारदों होननानै जों मिथिदों मोनसेया जाबाय निसिमा मोनसेया जाबाय 13 चिरां बेनिफ्राय मोनसेया जाबाय सालबारि आरो गुबुन मोनसेया सालाकाटि बे मोनब्रै समस्तिखौ सावरायग्रा ग्रुपनो हगारना होबाय होनना जों रिपर्ट मोनदों दा बिथांमोनासो बेखौ मानिनानै गेलेमारो बे बिथांमोननि बाथ्रा खिन्थु जों फोथायथाव सुलुंनिफ्राय मिथिनाय मथे बिथांमोननो बे मोनब्रै सिटखौ हगारदों